खुलुमबाय। गिबियावनो गासैखौबो जोंनि बोहैथि क्रियेसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय। लोगोसेनो गेदेरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय। जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथिफैलायबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोलायगोन। दिनैनि बे लिमारिक खन्थाइनि मुं खोलि जुगखौ लानानै लिमारिक। बिथाङा खोलि जुगखौ लानानै माबायदि लिमारिक खन्थाइ सुजुदों, जोंहा जयै खोनासंलांलायदोनि। फरायदो। खोलि जुगखौ लानानै लिमारिक खन्थाइ। खोलि जुगनि रायजो जानाया गोब्राबथार, खायफाया खालामदों नाथाय समजों गोरोबनायल'थार। साननो गोरोङा जिंगा सिदों, साननो रोङैफ्रा रंजाबायदों। दानि सेंग्रा सिख्लाफोरा रमान्स गेलेनायल'थार, नङा होमबा? दानिया एकदम गोसथोनाय गैयाबानो गावखौनो लांदां लांदां मोनो आरो हौवायानो जा हौवासायानो जा हिनजावसायानो जा, रमान्स नङाबानो लेखा फरायनायानो जायालायनो। ना नंगौ ना नङा? गैलिया आय' गैलिया, सैथोआ गैथारलिया, बांबोगासिनो दङ हनै इनाय अनागारिया। बिमा बिफाखौ बुथारनाय, गान्जा ड्राग्स लोंनाय, फाग्ला जानाय, गाव गावनि इयुन जिउखौनो साननो रोंथारलिया। नुजोबगासिनो नङा होमबा? दा फिसाफोरखौ जों बिमा बिफाफ्रा सासे सासेल' खांदों, सना बायदि अलंबार बायदि हाथरखि बायदि खालामनो सानदों, नाथाय थाङै थुङै देरबा मा जायो? अनद्रायनायावनो गान्जा फाग्ला, ड्राग्स फाग्ला, बायदिसिना। जौ फाग्ला। जौ फाग्ला, रांख्रब रुंख्रब मोख्रा बायदि फाख्रब बिसो जालांजोबनो नुथारबाय। आदै फिसाफोरखौनो। राननाय। आदै राननाय, खेला खान्थि रानस्राय राख्रेबनाय। बावजोब्बाय, बावजोबथारबाय जाथि खुरमा, सानफ्रामबो हटेल रेस्टुरेन्टआव जायो जाहोयो खजा खरमा। रावखौबो नांलिया खोलि जुगाव, सानफ्रामबो बेरायहैयो पार्कआव, रंजानायजोंल' थानो लुबैयो गाजा गोमजा। दानि सेंग्रा सिख्लायानो जा बिहामजोफ्रानो जा, एकदम पार्कआव बेरायहैनो, बे दिनैबो मावजि पार्क, गाबोनबो माबा सरलपारा, समनियाबो सकि, बेनोसै आरो थामलिहा भुटान। बगामाथि। बगामाथि, बेनोसै आरो रंजानायल' बेरायनायल'। ओजों न' दुवारा थायह' ह'। बिमा बिफाया फिसाखौ फेदेरो गोबां मिजिं लाना, बोराय बुरै समाव फिसाफोरजों मोनजागोन होनना जोबोर खस्थ'जों फोरोङो, गिदिर गोलाव खालामो, नाथाय खायफाया बिमा बिफाखौ थाङो जोगारना। दानि फिसालाफ्रा सासे सासेल' फिसाला खांबाय, बेनिफ्राय गिदिर गोलाव खालामबाय, डाक्टार इन्जिनियार खालामबाय, गुबुन हारिजों हारसाजों हाफोरजों टाउननि हिनजावखौ हाबा खालामबाय, मालाय टाउनावसो ब्लद थांबाय। बिहामजोनि न'आव बिमाया गुरजिजि, बिफाया बिफाया लाथाथा। बेनो नामा आय' खोलि जुगालाय? मा मावो मा दाङो फिसा फिसौफ्रा आफोद आफोदलाय? सानफ्रामबो गारिजों सौग्रावनाय, जायै लोङै गावनि जिउ फोजोबनाय, बिमा बिफाफ्रा साननानै खर' सल' मोनलायबाय। मा बुंबावगोन? दिनैबा मा दानि जायो, दिनै मा जायो? आयो फिसाया ओंखारलांलायबाय गारि लानानै, मा जाहैयोलाय? टेनसनजोंनो प्रेसारासो उथिलांसै बिमा बिफाफ्रा, दै लुबाबो आग्रो मोनला। नै हिनजाव माहारिफोर, नोंसोर हाबाल' जादो, गथ' गथायखौ जोनोम दाहोदो। दानि गथ'फ्रा फाख्रा, गोसोआ मोसा लख्रा, रायजोनि सिगाङाव सांग्रेमा मुखुनो लादो। ओंखायनो हिनजावफोरखौ होनबाय आरो आङो, ओइ फिसा खांबाबो बेबायदिनो दुखु दाहासो टेनसनसो लानांगौ जायो नालाय, ओंखायनो हाबाल' जाथारदो, फिसाफोरखौ दाखांदो, टेनसनखौ दा लादो होननानै बुंदो आरो होनबाय आरो ओरैनो दुखु दाहाजोंनो बिदि आरो। जोनोम होनाय समाव मोनो बिमाया खस्थ' जायो, बिमानि देहा सोलेर नस्थ', खायफा बिमाया थैलाङो, गावनि आगोमा जिउखौ फोजोबनाङो। बेफोरनो साननो गोनां हिनजावफोरनि नस्थ' नस्थ' माने जोबोर साननो गोनां फंसे रावआवनो बुंबाय। खोलि जुगनि गथ'फोरा मान सनमान मिथिया, सोर गेदेर सोर उन्दै सिनायनो रोङा, गोसोआ बिसोरनि रंजानायल', लोङै जायै जायो गोबाल', बिसोरनि खर'आव थायो अराय निसा, निसायानो हर फुं हर सान गथ'फोरनि खर'आव निसाल'थारसै आरो। बिमा बिफाजों फसंजोबो रायजानो हाया बुंजानो हाया, बेफोरबायदिल' आरो। माबा मोनसे बादा होयोब्ला बोसोन होयोब्ला आरो रायनाय बायदि मोनो। रायनाय बायदि मोनो, रागासो जोंफिनो, रागा जोङो। गाज्रि मोनो। गाज्रि मोनो। दिनै नोंथांमोननि सेराव जोंहा मेडाम शशि ब्रह्मआ गासै मोनदाइन खोन्दोनि लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय। नोंथांमोना गोजोननाय मोनबाय जानांगौ। बिथाङा गावनि राफोद आखाइजों सुजुनाय नैबे लिमारिक खन्थाइ कलिजुगखौ लानानै लिरदों। आथिखालनि लाइमोनफोरखौ गावनि गथ' गथायनि फारसे, बिनि अनगायैबो जेनेबा आथिखालाव सोलिनाय, नङा होमबा, न' बां गारै गारै पार्कआव बेरायनाय, थिग बेबायदिनो गथ'सा एबा हिनजावसायानो जा हौवासायानो जा निसा बेसाद लोङै जायै माने गावनि जिउखौ आन्द्रि खालामनानै लानाय, बेफोरखौ आस'खान्दा फोजोबनानै लानाय, बेफोरनि सायाव बिथाङा बोसोन होबाय नैबे खन्थाइनि गेजेरजों। आसा खालामो गासै लाइमोनफोरा बिथांनि नैबे खन्थाइफोरखौ खोनासंगोन आरो खोनासंनानै गावनि लामायाव आगान सुरगोन। थिग बेबायदिनो सासे बिमाया गथ' गथायखौ जोनोम होनो गोनां जानायाव बेसेबां दुखु दाहा खस्थ' खालामनांगौ जायो आरो इयुनाव जेब्ला गिदिर जायो जेरै दावहा नाङोब्ला थैनाय थांनायजों जुजिनांगौ, थिग बिब्दिनो हिनजावफ्राबो बिमाफ्राबो जोनोम जानाय समाव थैनायजों जुजिनांगौ जायो। बेबायदि आरो बे मोजां जाजानो लुबैयो आरो फिसाफोरखौ। मोजां जायाबा आरो बे बिमानि दुखु दाहा खस्थ'आ माने बुंनो नांला आरो, ना होमबा? बेखौनो बुंदों। आरो आथिखालाव आरो जों नुनो मोनदों, ना होमबा, खायसे गथ' गथायफोरा बिमा बिफाजों मा जोबोद माने मोसा लख्रा सिंहनि बायदि सोगोमनाय गारांजों माने रायदावो आरो, नङा होमबा? फंसे बुङोब्लाबो माने बिमा बिफाखौसो उन्दैसिन खालामनानै माबायो, गावसोरखौसो गावसोरजों देरसिन जानो नागिरो। फिसालाफ्रा एसे देरबाथाय गावसोरो बिमा बिफाखौसो गादबनो नागिरो। फिसाजोफ्रा बिदिनो बाथ्रा लाया, सांग्रेमाखौनो लाथोंसै माने मुं मोनथोंसै, थेवबो गथ' गथाय जोनोम दाहोसै होननानै आइजो माहारिखौ दुखुजों फोरमायबाय आरो बिथाङा। थिग बेबायदिनो बिथाङा गोबां ओंथिजों बुंफबनाय लिमारिक खन्थाइ सुजुनानै नोंथांमोननि सेराव गावनि रावजोंनो रोखा रोखायै फरायनानै खोनासंहोलांबाय। नोंथांमोना गोजोनबाय जानांगौ। जोबनायाव गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों, खुलुमबाय।